बा सोर सोरनि फन मिस कल मा फैनानै दङ मबाइलखौ नायनो सम मोनाखै आंहा मा मेसेज हरदों हाबिलाया हा कुर्ता पायजामानि स्क्रिनशट मा लिरदों बे मोनसेखौ फसायदोंना फसायाखै मोनबेसे हरदों मोनथाम बे गिबिनि मोनसेखौनो मोजां मोनदों मा लिरदों बे हाबानि थाखाय सिलेक्ट खालायखाबाय नों बबे मोनसेखौ मोजां नुदों खिन्थाहर एक्चुअलि आङो न'नि मानसिफोरनो खिन्थायाखैना आं जि थांनो हाला खिन्थानांसिगोन आं बेबायदि दोनबाय थाब्ला दुखु मोनगोन आं हाबिलानो खिन्थाहरनायानो हामगोन र' बियो आंखौ थांगोन होननानै साननानै दङ हाबाखौबो देग्लाय बोसोरावनो जागोन होननानै साननानै दंबाय दङ बियो गोसो सेफायनाय बायदिबो जाबाय आंबो मा खालायनो आरो उफाय गैया आंना साख्रियानो बेबायदि दा गोसो सेफायाबाबो जाया बोसोरसेल'सो बे बोसोरसेनि उनावथ' जानो हागोन ना हाबाखौ न'आवनो दंखायो मा प्रब्लेम आरो थेवबो खोथा होना फैदोंमोन ना आङो दा मा खालायबावनो दे उफाय गैया आरो हाबिलाया एसेबां सिमां सुजुना दङ मा फट' हरदों बेसे रंजाना दं बियो दा आरो खिन्थाब्ला दुखु मोनलायगोन खिन्थायाबाबो जाया लास्ट समाव खिन्थाब्ला आरो बांसिनसो दुखु मोनगोन फन खालायना खिन्थानो दं दिनैनो खिन्थाहरनोसै आं थांनो हाला होननानै आदाखौ हराव सिरि फैनाय बायदि मोनदोंमोन आं गैया माथो हनै जिफोरासो बुग्लुंनाय गोजा माथो आदाया खारखोमाबायसो नामा आलाय सिलाय जाना दंजोबो माथो आदानि न'आ आयै आदा बारहुंखा औ मा आदा नोंथ' दिनै अफिसाव थांगोन ना ओमफ्राय नोंनो मा खालायनांगौ टिफिन हरफानांगौ नामा टिफिन नाङा दे होनबा न'आवनो ओंखाम जाफैगोन सानजौफुनिखौ जाफैला नामा बथमा न'आ गोजान जायो माथो अफिसनिफ्राय होनब्ला सानजौफुआव जेबो संनाङा नोंनोबो मादैनोबो दिनैनि थाखाय जेबो खालायथ'नांला सानजौफुआव जाब्लाथाय आं ओजों जासिगोन दिनै फैला आरो टिफिनबो लांला दे होनबालाय बेनिफ्राय आदा फुंनि ओंखामखौ खुरनांसिगौ ना औ खुरदो आंबो जानोसै थांनो जासिगोन अफिसाव खुरहैदो र' होनबालाय पापर दंबा एवलाय बथमा पापर दंना औ दङ एवनो होनबालाय थांनो होननानैसो सानदों न'निफ्रायनो ओंखारलांनो बाग्रा जादों आं दुगैनोबो दं बे जायगानिया दैयाबो मोजां नंथारा माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन बे दैखौ दैया मोजां नंथारा आइयै औ आइ मा आइ अनजिमा ओंखामखौ संखांबायबा जानानै थांसै आङो ओंखामखौथ' संखांबाय र' आइयै आदाया दिनै हराव फैदोंमोन खोमा आं फैनाय बायदि मोनदोंमोन बेनिफ्राय आरो माबा आदानि न'आ बुग्लुंजोबनाय आलाय सिलाय जाना दंजोबो बेनिफ्राय आदाखौ खारखोमाबाय बायदिसो मोनदों आं आइयै मा फिसा दाखोरा खारखोमाबाय औ खारखोमाबाय बायदि मोनदों आं आदाखौ इसेबां मानसिफोरा सिखाव होनना बुंगासिनो आरो सिखावखाबो आदाया सिखाव मावखायो बियो नङाब्लालाय ओरैनो मानो फुलसा नागिरना फैगौमोन माबाफोरा बुग्लुंजोबनाय बेगफोराबो जिफोराबो बिना माबा गैया भटार कार्ड पान कार्ड बेफोरखौ लाना थांजोबदों बायदि मोनदों आं आदाया न' गारना थांबाय आयै हाय खाफाल फिसाला सासे दंमोन बेबो सिखाव जाबाय सिखावथ' सिखाव न'बो गारना थांबाय पुलिसफोरा जा नागिरगासिनो मादि फिसा जोनोम होफ्लांखो आयै नों दुखु दा खालायसै आदाया ओरैनोबाबो गाज्रि खामानिसो मावखायो आरो न'आव थाब्लाबो बियो जोंफोरखौ बुला बुसिसो खालायबाय थायो बेनिख्रुइ मोजाङानो जादों ओंखारलांनायानो जों सानैजों मोनजाबाबो सान्थि थानो मोनगोन दा आरो बेबायदि सिखाव मानसिया अपमान बदनाम बसि थास्लायस्लाय पुलिसफोर फैबाय थास्लायस्लाय आंहासो बदनाम बेनि आखलनि थाखाय जोंहासो बयबो मुगैजायो हामदों दे बे न'निफ्राय ओंखारलांनायानो हामदों आयै नों बेखौ दुखु खालायबाय थानाङा फिसाया आइ गाज्रिबाबो मोजांबाबो आंनि फिसाय बियो आं न'आवनो थाजानायखौ लुबैयोमोन बुजाबाबो आयै गावनि फिसायाथ' गावनि फिसायानो मोजांबाबो गाज्रिबाबो अनो नाथाय बेबायदि होननानै एसेबां गाज्रिखौबो सहायबाय थानाया मोजां नङा फिसानि अननायाव खानि बायदि जानो नाङा
गाज्रिया गाज्रियानो गावनि फिसाबाबो गाज्रिखौ गाज्रि होननांगौ। बेथ' नंगौ र' आइ, थेवबो आदा दाखोरा थायोमोनब्लाबो जोंफोरखौ जेबो हेफाजाब खालायखायामोन। न'खर सालायनायावबो जानाय लोंनायावबो हाथाय खालायनायावबो जोंफोर सानैयासो खस्थ' खालायनानै बेखौ जाहोनांगौ जायोमोन। बेफोरबायदि मानसिया थानाय थायै समानसो। आंथ' गावनि बिदाबाबो मोजांसो मोनदों। पुलिसा हमबाबो जेबो मोना आं बिखौ, आरो न'निफ्राय ओंखारलांबाबो जेबो मोना आं बिखौ। मोजांसो मोनदों आं। बेफोरबायदि बिदा नाङा आंनो। आयै, आंनि साइकेला पामचार जालायबाय, पामचार जाबाय थायो। बाबाखौ लांफानो होनाय सकसिम आं लाङालै, लासिंसिं मोनसै आं। साइकेलानो पामचार जाबाय थायो माबा। नोंहालाय मा साइकेलानो पामचार जाबाय थायो? आंलाय मा मिथिगौ। बाबाखौ लांनो हो दानो, नांगौ आंनो। आरो आंथ' बे साइकेलखौ नांखालासो बाराबा, आंनो स्कुटिसो नांगौ। बे सान्दुं गोसायाव साइकेल सालायबाय थानो पेटेल मारि मारि बारुरु मोनसै आङो। आंना मालाय लोगोफोरा स्कुटि लाजोब्बाय आयै। मालायखौ लाबानो लागोन आरो आइ। दा न'बो खागासिनो, फैसाफोरानो एसे माबा जाना दोङो। दा स्कुटि बायनोलाय अबाव फैसा मोनो? फैसा दङ आं मिथिगौ। अबावथो फैसा नुलायखौहाय? नांगौना बेफोरखौलाय। बेबायदि थाबनो खरसा खालायनो हाया। स्कुटि गंसेयावबोलाय डाइरेक्ट फैसा होना बायबालाय फैसा थांगोनानो माथो। 1 लाख गाहाम लाया स्कुटिफोरा। औ लाबालाय माथो जाखो, ओरैनोबाबो जोंहानो गंसे नांखागौ दे। बाबानोबो नांगौ, खेबफ्रा बायदि साइकेलजोंसो थांबाय थायो। बयबो मालाय गारि स्कुटि दङ, जोंहासो गैया। नोंसा बाबाया मालाय साइकेलखौनो सालायखायो, एक्सारसाइस जायो होननानै गारियाव थाङा। दाना मानसिफोरा बेनिखायनो बांसिन बेमारि, एक्सिडेन्टआबो बारा जायो मिथिबाय, बे स्कुटि गारिनि धान्दायावनो। बै ससे गामिनि दखानाव थांनोबो दाना मानसिया साइकेलबो लाङा, थाबायनाबो थांला। साइकेलखौथ' दांलानो साइकेल थानाबो। बे ससे बे खाथिनि गामिनि दखानावनो स्कुटिजोंसो थाङो, बाइकजोंसो थाङो। औ माखौथो खस्थ' खालायबाय थानांगौ, थाब सहैनाय आरो। थाबथो सहैयो र', बेफोरावदि देहाया बेसे खहा जायो। हानायमानि गावनो देहाखौ खस्थ' खालायनांगौ, गोलोमदै गहोनांगौ, होमब्लासो बेमार आजार जाया। साइकेलखौ जेसेबां हागौ एसेबां सालायनोसो नांगौ। बेथ' नंगौ देनाय, आंबो मिथिगौ। थेवबो स्कुटि नांगौना गंसे। दे नोंसा बाबा फैबा रायज्लाय। बाबा फैबा अबाव बाबायालाय? बाबाया गैया नामा? होमबालाय आंनि साइकेलखौलाय सोरथो लांगोन दालाय? सोर फाहामगोन? आंहा दाबसे जायगायाव थांनो दंमोन, पामचार जाना दङ। मा जागोन दा? नोंसा बाबाया क'क्राझाराव थांदों, एसे मालनि खामानि दंनो, मालनि लायनाय माबानाय, बेयावनो थांदों। हे माबा, आंहा दिनै दाबसे जायगायाव थांदोंमोन। लैथोआबो दा गावनि साइकेलखौ हरखानाय नङा। है मायबा सानब्ला मायबासो जायो माबा। रितुआबो दंना गैया न'आव? अफिसावसो थांदों नामा बे? रितुखौ लोगो मोनाबाबो बारहुंखाखौ लोगो मोनब्लाबो बुंना गालांसिगोन आं। हाव, माथो न'फोरालाय लक खालायजोबनायसो। गैया नामा रावबो? न'आव रावबो गैया नामा? हेलौ, न' गैया रावबो? उनथिं थांना नायनो र'। आदा सलाय, बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैना दंलै। मा प्रब्लेमलै दाखोर? न'आव थांनो हायाखैलै आं आदा। पुलिसफोरा नागिरगासिनो आंखौ। पुलिसा नागिरना जोंहानि न'सिम थांदोंमोन। मा होनदों नों दाखोर? पुलिसा नोंखौ नागिरगासिनो? है दाखोर, नोंनि थ्रुयै पुलिसा आंखौबो नागिराथ'। बेखौथ' आं मिथिया, नागिरनोबो हानाय। होनब्ला मा जागोन? आंखौबो नागिरना पुलिसा फैगोन नामालै आंनि दखानसिम? आंनिबा आदा सलाय, जोंफोर साननैसो बे सिखावनि खामानिखौ गारथ'नांगोन। माने बे बिजनेसखौ, बे साप्लाइखौ साननैसो द्रप खालायथ'नांसिगोन, नङाब्ला पुलिसनि नोजोराव फैनो हानाय। बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैयाथ'। बेखायनोथ' बुंदों आं आदा। ओरैनो नोंनि मुंथ' फैनाङा। आंदि नोंनाव बेफोर खामानिखौ मावगासिनो रावबोथ' मोनथियाना। थेवबो आरो एसे माबा जाना थानाया मोजां। आंनिबा दा नोंबो साननैसो दखानखौ दा खेवसै नामा? औलै दाखोर, नों थार बाथ्राखौनो बुंदों। सप्तासेसो माबा मोनसे बाहाना खालायनानै बिखुनजो लानावनो आलासि जाहैनो थानाया हामसिगोन नामा? सप्तासेसो। औ, नाइस आइडिया। हागौबा बेबायदिनो खालाय आदा सलाय। आंबो न'आव थांथ'ला। न'खौ गारबाय आं। दा गोदान जायगा नागिरगासिनोसो आं थांनो। थांसै आं दा। आरो आंखौ फन सन जेबो खालायथ'नांला। आंनि नाम्बारफोरखौबो डिलिट खालायथ'। औ, जागोन दे जागोन। नोंबो आंनि नाम्बारफोरखौ डिलिट खालायजोबथ'। नोंबो फन खालायनाङा। औ, जागोन दे। बेनिफ्राय नों अबाव थांनो नागिरदों? जेनेबा अबाव थाहैगोन? मोनथिथ'आ र' अबाव थांनो। आं जास्ट न'निफ्राय मालफोरखौ हराव लाना फैदोंसो।
आधार कार्ड माइबा कार्ड बेफोरखौ नांगौ जागोन ना बेफोरखौ सिखावैसो लाना फैदों आङो हर गेजेराव न'आव थांनानै दा अबाव थांनो आङो जायगा नागिरथ'वाखै र' थांनांगोन माइबा मोनसे साननांगोन दे थां होनब्लालाय नोङो माबार थां मानसिफोरनि नोजोरावसो गोग्लैगोन आरो मोखांफोराव मास्क गानना ला औ बे साइडथिंबो रावबो गैया माथो रावबो गैमाराना माइलै ए बेखिनियाबो थाला बन्द माथो दरजाया ओइ अफिसाव थांदों बे रितुआ दा फन खालायनाथ' लाब गैखाया फनखौथ' हमखाया बियो दाखालिनिफ्रायनो बेसेबा नाजागासिनो फन खालामनो आं आरो सानदोंमोन रितुखौ लोगो मोनाबाबो बारहुंखाखौ लोगो मोनथारगोन होननानै बारहुंखाखौबोथ' खेबसेबो नुवाखै आं थेवबो लोगो मोननायब्ला बेनोनो खोथाफोरखौ खिन्थाना गालांगौमोन मोजाङै दा मा खालायनो हामगोन रनिनि बाथ्राखौ खिन्थानो होननानै फैथारबाय आङो एसेबां गोजानसिम दा लोगो मोनाबाथ' खामानियानो जानाय नङा आंना ओरैनो फैगारनाय बायदि जागोन आरो बे खोथाया मोनसे टेनसन बायदि आंनि दिमागाव हाबना थाबाय थादों बिमानो खोन्थानो मोनबासो आं मोजां मोनगौमोन मा खालायनो हामगोन आङो अबेनिफ्रायबाबो मायबा मोनसे जुगार खालामनानैबाबो बे सिसि केमेरा मोननै एटलिस्ट मोननैथ' नांथारगौ आंनो सिसि केमेरा बे मोननैखौ जुगार खालामनानै लागायनो हाथारनायमोनब्ला पापानिथ' सिनायनाय दखान दङ बाट खिन्थाना होगोन आंखौ सिसि केमेरा लांदों होननानै पापानो खिन्थाना होगोन बे दखाननिफ्राय बायबोला नङाब्लाथ' बे दखान गिदिर गंसेनिफ्रायनो लाबोनो हागौमोन आं नाथाय बेखौबो खालायनो हानाय नङा आं माबा मोनसे खालायना जुगार खालायथारनांगोन आंना एसेबां सिसि केमेरानि नलेजबो गैया आङो अनलाइनाव नायगोन र' बेसे दाम बे सिसि केमेराफोरा बेसे दाम माबायदि बेखौ नायनांगोन र' उफायथ' गैला फैसा दिहुननायनि जेबो गोदान जेबो गुबुन राहाबो गैला आं सनाखौनो फाननांगोन बायदि मोनदों एसेबां सना आं ओरैनोबाबो मा खालायगोन बेफोरखौ ओरैनोबाबो बेबायदि प्रब्लेमावसो नांखागौ सनाफोरखौ बेबायदिनो खालायगोन आं सनाखौ एसे फाननानै सिसि केमेरा गंनै बायनोसै बे मोननै बुस्थुखौ आं एरेन्ज खालायथारनोसै बे गंनै बुस्थुखौ बिनि उनाव सिरियै लागायना दोनसै आं नायबाय थानाङा बिनि उनाव जुगामि 2 नाम्बार 420 बेरगाव मेगन बेरगाव जुगामि बिनि उनाव नायबाय था खालि पापानो आङो प्रुफ होनो नांगौ नों जे बेसेबां गाज्रि पापाया जेब्ला नोंखौ प्रुफ मोनोना गाज्रि होननानै बे माब्लाबाबो नोंखौ लाखिखानाय नङा आं मिथिगौ आगोलनि पापानि हिन्जावफोर लाबोनाया एसेबां चालु नङामोन बे सासेया बिराद सियानखा बेखौ होखारब्लाबो बियो फैफिनखागोन आं मिथिगौ पुलिस लानानैबाबो फैफिनगोन बिनि आखलखौ मिथिगौ आं बियो इजियावनो जेनग्रा मानसि नङा बिखौ होखारनो थाखाय फुल प्रुफ नांखागोन आंनो होमब्लासो बे 2 नाम्बारनि हिन्जावनिफ्राय मुक्ति मोनगोन जोंफोर बे न'आनो मुक्ति मोनगोन हे पुलिससो माथो आंखौ नुबोला बेसेबा गिदिर प्रब्लेम जागोन मा खालायनो दा आंखौ नुबायसै ना मायो मास्क गाननि र' मास्क दानालाय सोरथो सिनायबावनो पुलिसाथ' बादो सिआइडियाबो सिनाया आंखौ रावबो सिनायखाला एक्चुवेलि आंनिनो गोरोन्थि आं मास्क गाननानैनो बेरायनांगौ मानो फैदोंमोनथाय बे पुलिसा माबा फैनानै गसंबाय दसे थांफिनबाय माथो आंखौनो नागिरदों नामा आंखौलाय मानो नागिरा खाथि खालानि पुलिसफोराथ' नागिरखागोन आइयाथ' आंनि रिपर्ट खालायखादोंना गोमादों होननानै जायगा जायगा खना खनला पुलिसफोरा नागिरखागोन आंखौ आं जेब्लासिम गोसो जाया आइनो माब्लाबाबो खिन्थाया आं थांनानै दं होननानै सुथुरनि आखायाव गारहरदोंमोन आंखौ आइया गारहरनायानो होननांगोन थैदों होननानै सानना लायो नों आंखौ बेनिखायनो आंबो नुजाखाया जेब्लासिम आंहा गोसो जाया आंखौ थैदों होननानै सानबाय थाथों नोंसोरो आं नुजाया थेवबो नोंजों जाय आंनि जिउखौ आलाय सिलाय खालायदों धंस खालायदों बरबाद खालायदों बे गुबुन रावबो नङा आंनि आइयानो सना जुगामि नोंथ' मोनथिगौआनो आं नोंनि सिगांबो गोबां हिन्जाव जबाय औ
जेनेबा आंहाथ' हिनजाव गिदिरजों बे दिम्पोलल'सो फिसाजो आं थारमाने हिनजाव जनायनि जाहोना आंनो गावनोबो हिनजावबो नांगौ न'खर नायनो न'खरखौ सालायनो न'खरखौ सासे हिनजाव गैयाबा सालायनो हायाना मोजाङै औ आं बिनि अनगायै नोंनिफ्राय आरो गुबुन मोनसे गिफ्टबो लुगैबावो आंनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय आंनि न'खरनि बंस'खौ बारायलांनो थाखाय नोंथ' बुजिनो हादों आं मा बुंनो नागिरदों माने औ बुंलाय आं बेखौनो बुंनो नागिरदों आंनो गिफ्ट नांगौ नोंनिफ्राय गिफ्टआनो जाबाय सासे गथ' आंनो हौवासा सासे गथ' नांगौ बिनि अनगायै आरो आंनो जेबो नांला मानोना आंनि मेला धोन सम्पति दङ बेफोरखौ सोर नायनो उनाव आंथ' दा बैसोबो जालांबाय बैसो जाबाय नाथाय न'खराव सासे बंस' बारायनायनि माबा गैया फिसाज्ला गैया दा आंनो सासे फिसाज्ला नांथारगौ नोंनिफ्राय आंनो फिसाज्ला सासे नांगौ आं बेखौनो आसा खालायो सना जारौ औ मोसौ बोराय आंनाव उदैयाव गथ' दंखायो नोंनि फिसा जागोन बियो जानो हागौ नोंनि थै नङा नोंनि अरिजिनेल नङा नाथाय मुंखौथ' नोंनिनो होगोन आं बे गथ'नि बिफाया गुबुनब्लाबो नोंनो बिफाखा आरो नोंनिनो मुं होगोन आं मा जाखौ आंनि बिनायखौ नों होआ नामा आंनो फिसाज्ला सासे होआ नोङो सना मानो होआ नोंनि बंस' आंनि बंस' माने आं नोंनि हिनजाव आंनि बंस'आनो नोंनि बंस' नोंनि माने आं बेखौनो बुंनो नागिरदों माने मा आरो मानो नाङा नांगौ आंनोबो गथ' नांगौ फिसाज्ला नांगौ दालाय माबोरै मोनथिनो उदैयाव थानाय गथ'आबा फिसाज्लासो ना फिसाजोसो आंनोबोथ' फिसाज्लाखौनो नांगौ र' जाहाथे धोन सम्पतिया फिसाज्लानि गोजा जाजोबो मा बुङो नों जुगामि सना फिसाज्ला मोनगोन ना नों आंनो फिसाज्ला होनो हागोन ना औ आंनि सना 100% गेरेन्टि फिसाज्लाखौनो होगोन आं गिफ्ट आंनोबो फिसाज्लाखौनो नांगौ नों होनब्ला फिसाजोनो होनबा जेनेबा फिसाजो जाबोला जेनेबा आरोथ' दिम्पोलाबो फिसाजोसो नङा होनबा जेनेबा सिख्ला मानसि बेनो होनबा धोन सम्पति एसेबो होआ होनबा मानो होआ होगोन मानो होआ बिबो आंनिनो गथ' फिसाजो जाबाबो आंनिनो फिसा बे खोथा नङा थेवबो थारमाने बंस' बारायनायनि थाखायथ' फिसाज्ला नांगोन ना फिसाजोआलाय फिसाजोनोबो धोन सम्पति होगोन बिहाबो दङ मोननो गोनां आंनि फिसा बिबो मोनगोन नाथाय फिसाजोआ सानसे समाव गारना थांगोन ना अबाव थाङो हौवानि न'आवसो थांगोन अबाव थाङो मा खालायो मा मायो नाथाय फिसाज्ला थाबोला आरो बे सम बे जोंफोरनि न'खरनि बंस'खौ बारायगोन टेनसन लानाङा नोङो मोसौ बोराय फिसाज्लाथ' आं जोनोम होगोनानो आरो बे धोन सम्पतिया आंनि फिसाज्लानि गोजा जागोन बंस'आबो आंनिनो जागोन आंनि जारौ सना नोंनि खाथियाव फैब्ला गासैखौबो बावगारजोबो आं थाबैनो आंनो फिसाज्ला सासे माबार जोनोम होदो होगोन आंनो होजोबगोन गैया रावबो गैखाया न' उनखिं बेबायदि नायगिदिंनालाय मा लाब मोनो आंलाय मोनसेल' लामा दंबावो दा फनखौथ' हमखाला दा खोथाया जाबाय खोन्थानोथ' आं नांथारगोन आं रितुनि अफिसावनो थांसै अफिसखौथ' सिनायखायो आङो बेखौनो खालायनोसै अफिससिम थांसै आं मोनसे खोथा हमनो हायाखै आं जायगाफोरा मा एसे हाग्रा जाना दङ आरो जायगाफोरा माबोरैबा आलाय सिलाय रावबो गैयै बायदि नै रितुआ गैयानो मानोना बे जायगायाव थाला नै फाटनायावसो थांफिनबाय खबरबोथ' मोनाखै जेरावखि गैया माने जुदि क'क्राझाराव दङ बेखौ अफिसाव लोगो मोनखागोन आं अफिसावनो लोगो मोनखागोन आं बेखौ अफिसावनो नागिरना थांसै आं बोराय गथ'खौथ' आं नोंनि न'आवनो जोनोम होगोन र' आरो गथ'नि मुंखौबो नोंनिनो होगोन नाथाय प्रब्लेमा जाबाय गिबियावनो नोंनि फिसाजो दिम्पोल आरो नैथि प्रब्लेमा जाबाय नैबे गथ'आ माने आंनि उदैयाव थानाय गथ'आ माने बुंनो थाङोब्ला आं आंनि उदैयाव थानाय गथ'खौ मानो प्रब्लेम होननानै बुंदों जुदि बियो हिनजावसा जायो अ माय गड जुदि आंनि उदैयाव थानाय गथ'आ हौवासा जायालाबासिनो हिनजावसा जायो सात्यानास जाजोबगोन इसोर भगबान आंनि उदैयाव थानाय गथ'आ हौवासा गथ' जादे नङाब्ला साननाय हनायफोरा थोबसेबो जाफुंनाय नङा हे गड
जेसेबां दा भगवान दङ गासैखौबो बुंदों आं आंनि उदैयाव थानाय गथ'खौ हौवासा बानायना हो हिनजावसा नाङा आंनो हौवासासो नांगौ जुदि हिनजावसा जायो बे दिम्पोलजोंनो समान जाहैगोन आरो बे मोसौ बोराया बुंदों बिनो हौवासा गथ'सो नांगौनो बंस' बारायनो धोन सम्पतिनि मालिक जानो बिगोमा जानो जुदि फिसाजो जायो जेबोनो खामानि फैनाय नङा आंनि गथ'आ जुदि फिसाजो जायो माने जेबो खामानियानो फैनाय नङा दिम्पोलजों समान जाहैसिगोन बंस'थ' बारायनो हानाय नङायानो हाबा हरनांगोन बिनि सायाव धोन सम्पतिखौबो मोनजोबनाय नङा मा खालायनो दा माबोरै मोनथिनो बे आंनि उदैयाव थानाय गथ'आ हौवासा ना हिनजावसा मोनथिनो गोसो जाबाय आङो माबार मोनथिनो लुबैबाय आं आंनि उदैयाव थानाय गथ'खौ हौवासा नंगौना नङा मोनसे आइडिया दङ डाक्टारफोराथ' मोनथियोलै उदैयाव थानाय गथ'आ हौवासा ना हिनजावसा नाथाय दा आंना सम जाथ'वाखै खोमा हौवासा ना हिनजावसा दा मोनथिगोन ना मोनथियाथाय आंनाथ' सम जायाखै बारा थेवबो आं ओरैबायदि सासे डाक्टार नागिरनांगोन जाय आंनि खामानियाव फैयो मा जिनिस बेलाय माथो सोरनिबा पार्ससो जेन्स पार्ससो माथो सोर हौवा मानसिनि मानि बेग जाखो बेलाय आंनिबा बे बारहुंखानिसो नामा नङाब्लालाय बिसिनि न'आवलाय मालायनि न'आवलाय गुबुन मानसिनि अबाव पार्स गोलैना थानो बारहुंखानिनो जागोन खोमा बे नायनि र' पार्सखौ आंथ' बारहुंखाखौ सिनायखायाखैबो नुखायाखै पार्सआव जानो हागौ बिनि पासपर्ट फट'फोर थानो हानाय बारहुंखाखौ नुगोन बा बारहुंखानि नाम्बारफोर मोननोबो हानाय अब्ला आङो बारहुंखाखौनो फन खालायगोन जुदि रितुखौ लोगो मोना हालानि पासपर्ट फट' हालानि फट' थारमाने बे पार्सआ हालानि आरो बे पार्सआ बे जायगायाव गोग्लैदों थारमाने हालाया बे न'आव थांलाय फैलाय दङ दाबो थारमाने हालाया बे न'खराव सोमोन्दो सोलिगासिनो बे न'खरजों सोमोन्दो दङ रितुआ थारमाने दाबो हालाजों रिलेसनाव दङ दाबो सोमोन्दो दङ बे हालाजों माबोरै रितुआ माबायदि हायो बेबायदि खालायनो थारमाने हालाया बेयावनो थायो नामा आं बुजिस' हाला रितुआ मानो बेबायदि खालायो रितुआ अरायबो गाज्रि मानसिजों मानो सोमोन्दो लाखियो आरो मोजां मानसिजों मानो सोमोन्दो लाखिया हालानि मानि बेगखौ बेयाव मोननाय माने बेयावनो थायो माने बेयाव थायाबाबोथ' थांलाय फैलाय खालायो सोमोन्दो दङ बिसोरा आरो मोजाङैनो सोमोन्दो दङ दाय खर'फोरासो गाज्रि जाबायलै आं बिनि खोथाखौ मोनथिनानै बे हालाया जोंनि लाइफखौ बरबाद खालायदों सिलिंखार खालायदों सोर सोरखौ बुथारनो नागिरामोन बियो आरो बे मानसिखौनो रितुआ गावनि न'खराव जायगा होबावदों हमनो हाला दे आङो रितुआ मा जातनि मानसि मा सोलियो बिनि खर'आव बिसो मोनथिगौ मोजां मानसिजों माब्लाबाबो मोजां जाखाया बियो गाज्रिजोंसो थांखायो मायबा खामानियाव फैदोंमोन मायबासो जाबाय गोसोआनो गाज्रि जाबाय आंना बे हालानि फट'खौ नुनानै बे हालानि पार्सखौ मोनना बेयाव थायो होननानै बे न'खराव सोमोन्दो दङ होननानै मोनथिना आङो गोसोआनो गाज्रि जाबाय बे मानसिया बेयाव थांलाय फैलाय खालायो थारमाने आंनि फिसाज्लाया बेयाव थानानै सेफटि जानाय नङा थेवबो आं दिनै रितुखौ लोगो हमनानै बे सोंनायनि फिननायखौ आंनो नांथारगौ बियो एसेबां गाज्रि होननानै मोनथिनायनि उनावबो बियो हालाखौ मानो गावनि न'आव फैनो फिनदों खोथाया बेबो ना बिनि फिसौज्लाया बारहुंखायाथ' बिनि फिसौज्ला ने रनिखौ फासायनायाव जेब्ला रनिया हाखराव गोग्लैदोंमोन बै हाग्रायाव ने बेफोर हालानिथ' खामानि नङाथ' आंनि सोंनायनि फिननाय होननांगोन रितु नोङो आंनि फिसाज्लाखौ आं बेबायदि गाज्रि मानसिनि गेजेराव थानोथ' होखाया आङो नों दिनै फिननाय होथारनांगोन रितु नों मानो बे मानसिजों सोमोन्दोआव फैफिनदों बेफोरनि थाखायनोथ' रनिया न'आव फैनो नागिराखै खोमा जोंनो खिन्थायाखैसो बे बाथ्राफोरखौ मायबाथ' मोनसे सोलिगासिनो May I come in, ma'am? Yes, come. Ma'am, नोंथांखौ नागिरनानै सासे मानसि फैदों आंखौ नागिरनानै मानसि फैदों सोर जोंनि अफिसनि खामानि नामा नङा मेम गुबुनसो बुं आं उनाव लोगो हमगोन आधा घन्टासोनि उनाव आं दा एसे बिजि दङ आंखौ बिजि होननानै बुंबाय थां दानो लोगो हमनो हाथ'आ होननानै बुंबाय थां माबा मेम इमारजेन्सि होननानै बुंदों बिथाङा बेनिफ्राय बुंदों माबा रनिनि खोथा रायज्लायनो दं होननानै
इमारजेन्सि होननानै बुंदों नोंथांखौ लोगो हमनो थाबनो लिंहरथारदों रनिनि खोथा मा बुंदों रनिनि खोथा मायबा मोनथिगौ मायबा रनिनि खोथा खिन्थानो फैदों होनना बुंदों नामा औ माने बेबायदिनो बुंदों इमारजेन्सि रनिनि बाथ्रा रायज्लायनो दं होनना बुंदों लिंहरनांगौ नामा मेम बेयाव सोर मानसि जाखो रनिनि बाथ्रा मायबा मोनथिबाय आंनि फिसा रनिखौ नागिरना मोनबाय नामा नाङा आं गावनि लोगो हमहैगोन आंखौ थांगासिनो होनना बुं अबाव दं बियो मानसिया अफिस सिङाव हाबदों नामा ओजों दं बायजोआवनो दङ अके आं थांगासिनो अके मेम आबार रनिनि खौरां लानानै फैदों मोजां खौराङानो खोमा जानो मा बाजाखौ बिफायालाय माथो क'क्राझार सहैब्लाथाय फन खालायगोन होननानै बुंदोंमोन फनखौबो हमासै आंनिखौ गावआबो हरफिनासै माथो सहैबानो सहैयाखै क'क्राझार आरो रितुखौबा लोगो मोनदोंना मोनाखै आं एसेबां बुंबाय बेखौ फन खालायना खिन्थाहर होननानै फनखौनो खालायासै दाबा ओजों मा जागासिनो नि रितुखौ लोगो मोननानै नांज्लायबायसो ना मासो खेबसे फन हरनांगौ बिफाया आंनिखौबो हमा गावआबो हरला आरो आंनिबाथ' दासिम सहैनानै बे लोगोखौनो हमनांगौ माने एसेबां गोबाव जाबायथ' क'क्राझार सहैयालासिनो थागोन ना दाबो सहैनानै रितुखौ लोगो मोनबायानो जानो हागौ ने रायज्लायबायसो दङ बेनिखायनो फन हराखै एसेबां गोबावथ' नाङा क'क्राझार सहैनो टेनसनसो मोनदों आं नांज्लायबायसो नामा सानैजों ना मा माबार थाब सफैबानो हामसिगौ आरो माब्ला सफैगोन बियो बेखौसो सानबाय थादों आं नोंलाय मानो फैदों बेयाव आं फैयाबा उफायानो गैया नोंखौ दाखालिनिफ्राय आं एसेबां फन खालायगासिनो एटलिस्ट नों खेबसे फनखौथ' हमनो हायो आंबा मा बुंनो नागिरदों मा रायज्लायनो नागिरदों आंनि नाम्बारखौ नुनानै डाइरेक्ट दानना होयो फनखौथ' खेबसे हमनांगौ नोङो एसेबां फन खालायदों आं नोंलाय आंखौलाय खबरखौनो लाखाया माथो दाख्लैबाय फैसैलाय माथो एसेबां फन खालाया माथो दङ नोंहालाय आंजों रायज्लायनो आंनि प्रब्लेमाथ' नों आंखौ खबर लाखाया खेर खालायखाया नायखाया आं थैदोंसो ना थांदोंसो आंनि गथ'फोरा मा जानानै दङ नोंथ' बेफोरखौ खबरखौनो लाखाया दालाय ओरैनो साननैसो बे फन खालायना देखायनानै माखौ देखायनो नागिरदों नोङो मानो फन खालायदों नोङो खोथा थायो मानोबा रायज्लायनो नागिरदोंमोन आङो मानोबा दङ माबा इमारजेन्सि दंमोन फनखौथ' खेबसे हमनांगौबो ना इमारजेन्सि नों इमारजेन्सि केयार इम्परटेन्ट बेफोरनि ओंथिखौ माबा बुजियो नामा बेफोरनि ओंथिया मा आंलाय माथो सानदोंमोन रनिनि बाथ्रा होननानै बुंनायखाय सोरबा माबा मोजां खोथा लाना फैदों होननानै रनिनि बाथ्रा माबा खिन्थानो फैदों होननानै माबा पजिटिभ रिजाल्ट मोनगोन होननानै नाथाय बेयाव फैना नोंनि महरखौसो नुबाय आंनो मोनसे खोथानि फिननाय हो नोङो हालाया मा खालायो नोंसानाव नों हाला बायदि मानसिजों दाबो सोमोन्दो लाखिनानै दङ बेखौ नोङो मा सानो नोङो एसेबां गाज्रि खालायबोबाय जोंफोरनि न'खरजों नों दाबो हालाजों रिलेसनाव दङ माने नों माबायदि मानसि आं हमनो हाया नोंखौ नों फिसाफोरनि मोजांखौ लुबैला नामा नोङो मा हालानि बाथ्रा बुंदों मा हालाजों रिलेसन अबाव मा रिलेसन दं आंलाय हालाजोंलाय थगायनाङा रितु आं गासैखौबो मोनथिजोबगौ नोंसोर मा खालायगासिनो राधाया माबा मिथिबाय नामा मा बुंदों बियो मा हालानि बाथ्रा मिथिगौ नोंलाय आंलाय माथो हालाखौ लोगोखौनो मोनाखै मा हालानि बाथ्रा बुंलाबायदों जाना माला आं मिथिया हालानि बाथ्रा लोगो मोनाखै आं बेखौ गोबां सम जाबाय नोंनि बे थगायनाय आखला दासिमबो खाराखै ने मा थगायनाय आखल मा बुंनो नाजादों नोङो मा फैनानै अबेनिफ्राय मा फैनानै बेफोर बाथ्राखौ नांज्लायफैदों मा आं जेबो मिथिया मा हालानि बाथ्रा बुंगासिनो नोङो